है बिसिनाव गायजानाय नङा गोनदांलै मानो बिस्रा जोंनि पार्टिनि नङा खोमा ना होद गायनांगौ गायब्लासो उल्था पार्टिया बिसोरखौ जोंनि सानना हाबफैनाय नङा गायदों ओंखारदो थाब गायदों खादो दानिया मा जाबावनांगौ जाखो बिफा ओइ जाम्बा नोंना सोरमोन फिसाजोआ होद जाम्बा नोमबाजैसो खोनागोन सिरि था आइ मा जाखो बियो सोर गायखो बेखौ आफा बे फिरफिलाखौ सोर गायनानै गालांनाय बै बाजार खाथिनि अफिसाव थाग्रा सेंग्राफोर गायना गालांदों दासो ए बे लामायाव लोगो मोनबोनाय सेंग्राफ्रानो जाखागोन बियो नों गायनो होदों नामा आफा जोंनाव सोङा हसिया गायलांदों आइ जेबो दा बुंसै सेंग्रा खावलाफोरखौ मानो बुङा जेबो बुंनांला आइ दावराव दावसि जाबाय बायब्ला मानो दावराव जानांगौ मानिसि बेलाय सोङा हसिया गायनाय माबा माबि सफैबा जेबोखौनो हरफेरा इलेक्सन फैनायखाय दिनैसो फिरफिला गायफैनो रोंदों बुखु नाङा आइ पुलिस हमफैयोनो बुखुबा ए बिदिसो सिगियो नोंसोरखौ थौ अनजिमा बिसोरजोंनो रायलायहैनि जाय गायदों बिसोरखौनो बुखु होफिननांगौ औ सोङा हसिया सोर फिरफिला गायनो थिनो नोंसोरखौ बेखौलाय मा सोंलायनांगौ समायना फिरफिलाखौ उरायनायनि ओंथिया मा होद जों मिन्थिया गायनांगौ नालाय गायनांगौ इलेक्सननि समाव मालायनि न' पारमिसन गैया गारा बेफोरबायदि फिरफिला गायनाया आयेननि दायनिगिरि बेखौ मिन्थिगौ नोंसोरो बिफायानो चेयारमेन जोंखौलाय माथो बादा होग्रा बेलाय बिफाया बेलेग फिसाजोआ बेलेग नामा राबसिना गोरिब गुन्द्राफोरनो रां होनो गैया नोंसिनाव फिरफिला गायनोबा दं हिसाब लाफेरदोंना नोंसोरो गासै बिटिसिआव बेबायदि फ्लेग गायनायाव बेसेबां रां गारदों बिटिसिआव 382 रेभिनिउ गामि गंसेयाव 50 खान गायब्लाबो फिरफिला गांसेयाव 100 हमब्लाबो ओइ 382 खौ 50 जों सानजाबावलाय 1,52,100 आरो 100 जों सानजाबाव आयौ 1,84,10,000 होनबा बे रांखौ बबाव मोना जोंनावबो सोङा हसिया गायदों नोंसोरो लाजिया नोंसोरो बुखुबा पुलिस हमफैयो होननानै सिगिलायबावदोंसो आं बिदिखौ दा बुंखादोंमोन ना होद सिरि था होनदों नोंसोरखौ 1 भट 1 जब स्ल'गानजोंसो बोखिनजाबाय नामाब्रा नोंसोरबो मोनालै मोना सोरनोलाय गासिबनोबो साख्रि होबाय बायनो हानांगौ जाखो फाग्लालाय ओइ जाम्बाफोर जबनि ओंथिखौ मा बुजिखो नोंसोरो ओइ खोन्थाना होनाय समायना बिसोरनि जबनि ओंथिया मा जब माने साख्रि सरकारि साख्रि सरकारि साख्रियाल' जब नङा जायखिजाया समाजनि बेरेखा नङै खामानि मावनानै रां खामायनो हानायानो जब खोनाबाय बाबुमोन 1 भट 1 जबनि गेजेरजों समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंनो थांना थानायनि राहा होनायनि बाथ्राखौसो बुंनाय जादों नोंसोरनि रां रुफा लानानै सरकारि साख्रि होनायखौल' साख्रि होना खामानि गैयालै नोंसिनि बुंनाया सरकारखौ जोंनो दाफिनगोन राजानि खुंथायसो मोनखो ना माखो नोंसोरलाय अरायफुंबाय थानो मोननाय रायजो राजाया जायखौ अनसायगोन बेसो जागोन नोंसिनि बे दुगा दुगा बुंनाया जेबो खामानि होआ है थौ रायलायबाय थायो नामा बिसोरजों नुबाय समायना बिसिनि बेबहारखौ जुक्ति होफिननो राव गैयाब्ला बिब्दिनि बिसिना देरहानानै गावसोर मा मावगोन बिनि जेबो सान्थौ गैया सोरखौबा मुं सुनायल' माथो बुंनो हाबावनो बिसोरलाय रायजो राजाफोरा बिसिनि आखल आखुखौ नुबोखाजोब्बाय जेरैबो जेरावबो सोलायनो लुगैनायखौ नुनानै खर'फ्रानो खामानि होला बिसिना थ' समायना जोंहा फ्लेगखौ बुखुहैनोसै हौ थाथ' आदाया दे